kennocha Daimari दिनैहाय आं माने दाउजेंआव थांनो नागिरदों थ' आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिउआ जि मोजां लोगोफोर हाजोआ जि मोजां वाव लोगोफोर हाजोआ नायलाय जि मोजां नुदों ना मा बुंनो हायो yang मोजां आरो हाजोआ गाइस लोगोफोर आं दायो दाउजेंआव फैगासिनो दङ आं जोबोद खुसि नै लोगोफोर जोङो दायो बेरायनो फैदों नै जों सफैबाय वाव जोमैया जि मोजां लोगोफोर नोंसोरबो फैनोबा फैनो हागोन बिनि नामानो जाहैबाय दाउजें Sabugano moonsa'yo. Luguful. At minig ang moonsa.
मालायनि नखल खालामदो वाव वाव दाउजें वाव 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 दाउजें Kenapa? Guys, apa sih? बहुत मजा 어, 지금 그 독수당. 지금 롱변에 시즈구나. 롱변에 시즈문세. Yes. Yes. 기시 감자구나 알아. बहुत मजा 잡아야 돼. गीला हो गया केनोचा एकदम मजा ले रही है पानी का हाँ डांस ही नहीं किया ये बारिश आ रहा है बारिश आ रहा है अबिला आं दाउजेंआव थांनानै फैबाय न'आव नोंसोर दाउजेंखौ बोरै नुदों कमेन्ट बक्सआव होनहरनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामनो दाबाव बाय बाय